पिस एकर्डा सोरजों जायो जायफोरा हाथियार लानानै सोमावसारो बिसोरजोंसो गोजोन गोरोबथा जायो जाय संगठननिफ्राय दिनै बे एकर्डा जाफुंलांबाय बिसोरनि सोद्रोमा एबा दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालियाव सोना दोननायानो सोमोनांथाव बाथ्रा NDFB जोहोलावफोर दं जायहा गोदोनायाव फासिनि अर्डार मोनबाय बेबो एकर्डनि उनाव आरो माने लाइफ सेन्टेन्स मोनदों बेबो एकर्डनि उनाव दिनैनि बे गा 36थि जा नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि मुंख्लं सान बे मुंख्लं सानाव गिबि मुंख्लं बिबांबुरगोरानिसिम लोगोसे बिथांजों लोगोसे जेसेबां बर' हारिनि थाखाय गावबा गाव जिउखौ दान होबाय बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरो आरो आफा इसोरनो आर'ज खालामो जाहाथे बिथांमोननि जिउमाया आलो गोजोनै थायो जोंखौ जेब्लाबो बोर हरो आरो बिथांमोनजों लोगोसे जायफ्रा दिनैसिम बर'नि थाखाय गोबां नागारसारनानै जोबथेसालिफ्राव दङ आरो गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव गावनि न'आव जेरावखि थाया मानो हारिनि मुङाव खस्थ' लानानै थाबाय बिथांमोननिसिमबो जोंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरो आं बेखौनो बुंनो हास्थायो जे जायफोरनि न'खरनिफ्राय दिनै बेबादि मुंख्लं जालांबाय बा खस्थ' सहायनो गोनां जाबाय बिथांमोननि न'खरा हारिनि थाखाय सानथ्र'हायै अबदान एबा बिहोमा होलांबाय बेवहाय बिथांमोना गोसोआव बांद्राय दुखु लायालासिनो बिथांमोननि न'खरफोरनिफ्राय जे हारिनि मुङाव एसेबां गिदिर दान होनो हालांबाय बिनि थाखाय गोसोआव जाहाथे गोग्गानाय लायो आरो जों गुबुनफ्राबो जाहाथे बिथांमोनखौ अरायबो मान सन्मान होनो हायो बिथांमोननि मुंखौ गोजौआव दोननानैहाय हारिनि थाखाय खामानि मावलांबाय थानो हायो आं बेखौ हास्थायो गोजोन गोरोबथानि उनाव जि जानांगौमोन होननानै रायजोफ्रा आसा खालामदोंमोन सानदोंमोन जि मोनसिगोन होननानै जाफुंजोबसिगोन होननानै बेखौ जानायखौ नोंथां बुंनाय बादिनो नुवाखै स्पेशली पिस एकर्ड होनोब्ला जों मिन्थियो जे पिस एकर्डा सोरजों जायो जायफ्रा हाथियार लानानै सोमावसारो बिसोरजोंसो गोजोन गोरोबथा जायो आरो मोनसे कन्डिशनावसो गोरोबथाया फैयो जे दिनैनिफ्राय बेबायदि असान्ति जालिया जोङो सोरखारखौ क'अपारेट खालामगोन गासैबो डेभेलपमेन्ट खामानि गासैबो मोनसे ल' एन्ड अर्डारनि गेजेराव थाना खामानि मावसिगोन बेफोरबायदि मोनसे कन्डिशनावसो एग्रिमेन्टआव फैयो बिनिफ्राय एकर्ड जायो बिनि उनाव दिनै सागानगिरिखौ लाफानानै माखासे बै संगठन जाय संगठननिफ्राय दिनै बे एकर्डा जाफुंलांबाय बिसोरनि सोद्रोमा एबा दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालियाव सोना दोननायानो सोमोनांथाव बाथ्रा बुहुमाव बेबादि खुनु नजिर गैया जे मोनसे संगठनजों एकर्ड जानायनि उनाव बे संगठननि मानसिफोरखौ आरो जोबथेसालियाव सोनानै दोनफिननाय बा लाखिबाय थानाय बे खुनु नजिर गैया आरो बेनिख्रुइ बांसिन सोमोनांथावा जाबाय एकर्डनि उनावसो एबा गोरोबथानि उनावसो 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि उनावसो माखासेखौ जाजमेन्ट होबाय थादों जेरै नियावहाय सानै दिनै NDFB जोहोलावफोर दं जायहा गोदोनायाव फासिनि अर्डार मोनबाय बेबो एकर्डनि उनाव आरो माने लाइफ सेन्टेन्स मोनदों बेबो एकर्डनि उनाव आरो एकर्डनि उनावनो जेब्ला एपिल खालामफिनदोंमोन CBI केस थानाय DR नाब्लाखौ लाफानानै बिथांमोननि सयजननि बिथांमोनखौबो आरो एकर्डनि उनावसो लाइफ इमप्रिजनमेन्ट होफिनबाय थ' हगारनायाथ' आलादा गोदानै जाजमेन्टसो होफिनबाय ओंखाय बे दुखुनांथाव आनफर्चुनेट जोंनि थाखाय पलिटिकेलि गासैखौबो मावनो हायो सोनोबो हायो दिहुननोबो हायो नंगौ ल' दोङो बेयाव जों ओरैनो बुंब्ला नायोब्ला सरासनस्रायै जे गासैबो आयेननि बेंखनाव दङ खिन्थु दिनै जों मिन्थिगौ माने बुंनायाव गाज्रि खोनायो खिन्थु अपेन सिक्रेट जे बेवहाय राजखान्थिनि गोहोमा जोंनि बे हादोरनि जि आयेन खान्थि दङ बेवहाय जोबोद गोहोम गोग्लैहोनो हायो आरो बेजों लोगोसे मुंख्लंफोरनि न'खरफ्रा मोननो गोनां जा 5 लाख रां एक्स ग्रेसिया आरो गोबां सोद्रोमाफोरनि थाखाय जि रिहेबिलिटेसन होनांगौमोन बेफोरबो दिनै जाफुङाखै जादोंब्लाबो माने 50%बो जायाखै बेवहाय बयबो दुखु मोननानै दङ आरो बेखौ मावनांगौआ जोंनि सोरखारनि दायित्व जायफ्रा बिबानाव दङ आं बेखौ सानो लोगोसे गोजोननि खोथाखौथ' आरो गोजोना खुगाजों बुंनाय खोथा नङा गोजोन फैबाय होननानैनो जोङो गोजोन लाबोनो हाया गोजोननि परिबेस फैनांगोन
गोजोनखौ साफ्रोमबो जोंनि बे बिटिसि हालामनि साफ्रोमबो नोगोरारिया मोनदांनो हानांगोन अनुभब खालामनो मोननांगोन फिल खालामनो हानांगोन जे गोजोना फैबाय अब्लासो नंगुबै गोजोना फैगोन बेवहाय खुगाजों बुंनाय आरो नंगुबै रायजो राजाया मोनमारनाय गोजोननि गेजेराव गोबां फाराग दङ